खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। आसामनि हाग्रा बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ला बर'आ बिथाङा आयेन बेरेखा दंफां मिलफोरखौ बन्द खालामनो थाखाय बिथोन होनायनि उनावनो आसामनि दाब दाब जायगायाव रेड जानायजों लोगोसे जोंनि BTCनि दाब दाब जायगायावबो रेड जादों। चिरां जिल्लानि दाब दाब जायगायाव रेड जादों। बासुगाव फरेस्ट डिपुनि अफिसियेलफोरा भुटियापारायाव थानाय आयेन बेरेखा दंफां मिलाव रेड खालामहैदों बा सिग्रोमहैदों, जेराव गोबां बिबांनि आयेन बेरेखा दंफांफोरखौ जब्द खालामदों। थिग बेबायदिनो आमटेका रेन्ज अफिसावबो जयपुर ओनसोलाव आयेन बेरेखायै दोननाय बा बानायनाय फार्निचारफोर जेरै चेयार, टेबोल, बिसिना बायदिफोरखौ हमदों आरो बिसोरनि हेंथायैबो आयेन बायदियै राहा लानायखौ जागायबाय। क'क्राझारनि गसाइगावआवबो रेड जादों। कसुगाव फरेस्ट डिभिजननि सिङाव कुरसाकाटी नम्बर 2 रेभिनिउ भिलेजाव फरेस्ट बिफाना जयन्ट अपारेशन खालामदों आरो गोबां आयेन बेरेखा दंफांफोरखौ जब्द खालामदों आरो गसाइगाव फरेस्ट डिपुआव आयेन बेरेखा दंफां हमनो हानायफोरखौ लानानै फैदों। फोरमायथिनो गोनांदि लवार आसाम जनाव गासै मोन 18 आयेन बेरेखा दंफां मिलाव रेड खालामनाय जादों। इस्टार्न आसाम सार्कोलाव मोन 21 आयेन बेरेखा दंफां मिलाव रेड खालामनाय जादों। नर्दार्न आसाम सार्कोलाव गासै मोन 9 आयेन बेरेखा दंफां मिलाव रेड खालामनाय जादों। गुवाहाटी नोगोराव फिन गोदोनानि चेन सेख'नाय जाथाय। गुवाहाटी नोगोराव सानफ्रामबो सान हर सिखाव दाखाथि लुथिनाय बेफोरो बांनायनिफ्राय बांदों। साननि समावनो सासे आइजोनि गोदोनानिफ्राय माला सेख'नाय जाथाया फिन सोराङाव फैदों। गासै जाथाया CCTV केमेरायाव सेबखांजादों। रायजोफोरनि सांग्रांथियाव जाथायथिलियाव स्कुटिखौ गारनानै खारलाङो सिखावा। रायजोफ्रा हमनो मोननाय स्कुटिखौ पुलिसनोबो गथायनानै हरो, नाथाय सिखावखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै। CCTV केमेरायाव सेबखांजानाय बायदिब्ला सासे आइजोआ लामाजों थाबायबोबाय थानाय समावनो स्कुटिजों फैनाय सासे सिखावा आइजोनि गोदोनानि मालाखौ बोख्लाबदों, जायजों आइजोआ लामायाव गोग्लैनानै थानोबो गोनां जादों। उनाव रायजो राजाफोर फैनानै होनायाव स्कुटिखौ गारनानै खारनो गोनां जायो सिखावा। BTCआव साख्रि होनाय आरो दान बान्था होनायनि सायाव फिन BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि। बिथाङा फोरमायथिदों दि BTCआव गोबां लांदां मासि दं। CSBनि गेजेरजों 3rd ग्रेडनि साख्रियाव थिसननाय जागोन होननानै फोरमायथिदों। नाथाय माब्ला थिसनगोन बा माब्ला बेनि थाखाय फोसावथायखौ होगोन बेनि सायाव जेबो खुगा बेखेवाखै हाग्रामा महिलारिया। थांनाय UPPL सोरखाराव VCDC आरो फरेस्टआव साख्रि थिसननायफोरनो दासिमबो दान बान्था होयैखौ लानानै प्रमद बर'आ BPFनि सायाव माखासे अजद होदोंमोन, जेरै BPFआ बिसोरनिफ्राय रां जानायनि सोलो बाहायदों बायदि होननानै अजदखौ होदोंमोन। बेनि सायावबो हाग्रामा महिलारिया बुंथियो दि थांनाय UPPL सोरखाराव होनाय साख्रियाव गावसोरनो 8 निफ्राय 9 लाख रां लानानैसो साख्रिखौ होदोंमोन। जों दा बेनि सायाव नायबिजिरगासिनोसो दङ। साख्रि मोननायफोरनिया भेलिड क्वालिफिकेशन दंना गैया, आयेन बायदियै साख्रिखौ मोनदोंना मोनाखै बेनि सायाव नायबिजिरगासिनो दं, जाहाथे इयुनाव बिसोरनि साख्रिया दानजाया बेफोरखौ नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै फोरमायथियो। जायफोर आयेन बायदि साख्रिखौ मोनदों बिसोरनि साख्रिया रेगुलार जागोन होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। बाजेटनि सायावबो हाग्रामा महिलारिया बुंथियो दि खोनानो मोननाय बायदिब्ला थासारिखौ नोजोर होनानै आसामाव भारत सोरखारा बाजेटआव 3,000 कौटि रां खम हरगोन। बे लेखायै आसाम सोरखारा BTCआवबो खम रां हरनो हागौ होननानै फोरमायथियो। ओजोंहाय बिश्वनाथ आरो सनितपुरनि गामिफोरखौ BTCआव सोनायजों जायगा आरो सुबुं अनजिमाया BTCआव बांबाय, नाथाय बिथांमोननि थाखाय BTCनि बाजेटखौ बांहोनो बिटिआर गोरोबथायाव जेबो लानानै फैयाखै। दा बिथांमोननि थाखाय आसाम सोरखाराबो बाजेट होनाय नङा आरो जोंबो गोसो जायोब्लाबो बेयाव खामानि मावनो हानाय नङा। बेनिखायनो बिश्वनाथ आरो सनितपुरनि थाखायबो जों आसाम सोरखारनिफ्राय बाजेटखौ बिदों होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। सारअन्थाइ गावनायजों फिन सासे सुबुङा अबथिरायै जिउ खोमानो गोनां जाबाय। जायनाखि दा दैज्लां बोथोर गायनाय फुनायनि सम, सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव गोबां आबादारिफ्रानो जिउ खोमानो गोनां जाबोदों आरो गोबां जिब जुनारानो जिउबो खोमानो गोनां जाबोदों। थिग बेबायदिनो मैयानि सानाव आरोबाव सासे बर' सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रिं सारागुरि गामिनि थागिबि नाला बसुमतारी बिथाङा आबादथिलियाव खामानि मावबाय थानाय समावनो बेलासि समाव हरखाब सारअन्थाइ गावनायजों नाला बसुमतारी बिथाङा अबथिरायै जिउ खोमानो गोनां जायो। जाथाय जानायखौ लानानै न'खराव दुखुआ साग्लोबफैयो आरो ओनसोलनि सुबुंफ्राबो दुखु मोननायखौ फोरमायथियो। लामा सामाजों जों मोजाङै थाबायोब्लाबो माब्लाबा समाव गुबुननि गोरोन्थिनि थाखायनो जों खैफोदाव गोग्लैनो गोनां जायो। थिग बेबायदिनो चिरां जिल्लानि बिजनी बर' बाजारनिफ्राय बर'लागाव थांनाय लामायावबो
जौ लोंनाय सासे लाइमोना स्कुटिजों फैनानै लामाजों थाबायबाय थानाय गुबुन सासे लाइमोनखौ सौख्रांदोंमोन। सौख्रांजानाय सुबुङा बैसुं ब्रह्म मुंमोन। बिथाङा बर'लागो गामिनिनो थागिबिमोन। जाथाय जानाय लोगो लोगोनो जायगायावनो थद गैयै जादोंमोन। बैसुं ब्रह्मआ बेनि उनाव बिथांखौ बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय बिथाङा दा मैयानि सानाव जोबथा हां लाबाय। जौ लोंनानै स्कुटि सालायदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथांनि गोरोन्थिनि थाखायनो दा दाय गैयै सासे सुबुङा गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जाबाय। बे जाथायनि अनगायैबो थाइलेन्डनि मुकदाहान प्रभिन्सआवबो मोनसे गिख्रंथाव जाथाया नुजाथिदों। गुबुननि गोरोन्थिनि थाखायनो 9 बुद्धिस्ट मंकफोरा जिउ खोमानो गोनां जादों। 11 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'साया बिमा बिफानिफ्राय गनायथि लायालासे बिमा बिफानि पिकआप ट्राकखौ सालायबोदोंमोन। बेयावनो लामानि जिंजों थाबायबाय थानाय बुद्धिस्ट मंकफोरखौ जोबोद गोख्रैथिजों फैनानै सासेनि उनाव सासे होख्रेमनानै लानानै थांदों, जायजों 9 जिउ खोमानो गोनां जादों। 13 जोखोम जानो गोनां जादों। 13नि मादाव 3 जोबोद गाज्रि थासारियाव दं होननानै मिथिनो मोननाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला 35 बुद्धिस्ट मंकफोरा 260 किल'मिटार जानथायसिम थाबायनायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन। बेयावनो 11 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'साया जोबोद गोख्रैथिजों पिकआप भेनखौ बिथांमोननि सायाव होख्रेमलांदों, जायजों बे दुखुनांथाव जाथाया जानो गोनां जादों आरो गासै जाथायानो CCTV केमेरायावबो सेबखांजादों। 2 लाख रां होयोबानो नोंथांनि राङा 2 गुन बा 3 गुन जागोन। बे खौरांखौ खोनानायनि उनावनो सासे सुबुङा 2 लाख रांखौ होदोंमोन। बेनि सोलायै बिथाङा 7,37,000 रां मोनदोंमोन। नाथाय बे रांखौ लानानै बिथाङा जेब्ला गावनि जायगा फारसे गिदिंलांफिनो अब्ला पुलिसजों हमजानो गोनां जादों। पुलिसा हमनायाव मोननाय बायदिब्ला बे 7,37,000 राङा गासैबो नंखाय। गुवाहाटी नोगोरमायाव हमनो हादों। बे नंखाय रांखौ नोगोरमानि मालिगाव कामाख्या रेलवे जंक्शनाव नंखाय रांनि बिलाइजों लोगोसे गुबुन रायजोनि 2 सुबुंखौ हमनो हानाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला 2 लाख रां होयोबानो बे राङा 2 गुन बा 2 गुननि बांसिन जागोन होननानै बिथांखौ बुंथिदोंमोन। बे लेखायै बिथाङा 2 लाख रां होदोंमोन आरो बेनि सोलायै बिथाङा 7,37,000 रांखौ मोननो हादोंमोन। बे रांखौ लानानै थांफिननाय समावनो बिथाङा पुलिसजों हमजानो गोनां जादों। आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जाय लाइमोनफोरा GNM नार्सिं, BSc नार्सिं, पोस्ट बेसिक BSc नार्सिं, MSc नार्सिं, BSc in Medical Laboratory Technology, BSc in Medical Imaging Technology, BSc in Operation Theatre and Anesthesia Technology, Diploma in Pharmacy, Bachelor in Pharmacy बेफोर कर्सखौ लानो गोसो नोंथांमोनहा कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव मुं थिसननो हागोन। कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशनआव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा उदालगुरिनि गलमा डेली मार्केटनि साखाथियाव थानाय नार्सारि कमप्लेक्सआव थानाय रयेल डर्स इडुकेशनेल कनसालटेन्सिनिफ्राय खौरांखौ लानो हागोन, जेराव फ्रि काउन्सिलिं खालामनाय जायो। लोगोसेनो एडमिशननि गासै डिटेल्सखौबो नोंथांमोनहा मोननो हागोन। एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआवनो मावनाय बिथां निसा दैमारिजोंबो नोंथांमोनहा सावरायनो हागोन, मानोना बिथांनि गेजेरजोंनो आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेफोर कर्सखौ खालामनो थाखाय कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव दैथायहरनाय जायो बा लांनाय जायो। मोजाङै नोंथांमोना सुलाद लानो थाखाय 6002589855 नङाब्ला 9101496080 बे जानबुं नाम्बारावबो खौरां लानो हागोन। फोरमायथिनो गोनांदि कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव आसामनिफ्रायनो 200नि बांसिन बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सोलोंथाइ लागासिनो दङ आरो 200नि बांसिननि मादाव उदालगुरिनिफ्रायनो 100नि बांसिना बेयाव सोलोंथाइखौ लागासिनो दङ। एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सनि चेयारमेना फोरमायथिनाय बायदिब्ला जायफोर लाइमोनफोरा बे इन्स्टिट्यूशन्सनिफ्राय पास आउट खालामदों बिथांमोनहा रावबो ओरैनो थानो गोनां जायाखै। बेंगालरावनो 2 हस्पिटाल दंखायो। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन हस्पिटालजोंबो टाइ आप दंखायो होननानै फोरमायथियो चेयारमेन बिथाङा। बेनिखायनो रावबो लाइमोनफोरा सोलोंथाइ लाखांनायनि उनाव बा कर्स खालामखांनायनि उनाव ओरैनो थानो गोनां जायाखै। बयबो गावबा गावनि आथिङाव गसंथानो हादों होननानै फोरमायथियो। बेनिखायनो जायफोर लाइमोनफोरा गोसो गुदुं बिथांमोनहा सुलाद लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।